खुलुमबाय अन्दाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबायफोर जों गोबांथार एबा इसेल'थार जों मिथिनो मोनदों एबा गोबांबो मिथिनो मोनदों बेनि गेजेराव दिनै जोङो गान्दा खुंगुरनि सोमोन्दै आरोबाव जोङो मोनसे भिडिअ लाबोबावदों जाय जोंनि गेजेराव मानगोनां एलबार्ट आरो बिनिनो फंबाय अरुण नार्जारी बे सानै बिदा फंबायखौ आं लोगो मोनदों मानोना बिनिनो बिमा आरो बिफानाव जोङो माखासे गल्डं एबा गान्दा खुंगुरनि जिउ जारिमिन गारबोनाय थाखोमानाय बाथ्राफोरखौ जों मिथिस'नो एबा मोनदांस'नो हायाखैमोन बिनि सोमोन्दै जों मोजां मिथिबाय दा बे समाव आङो जाय अनजाग्रा एलबार्ट गल्डंनि सोमोन्दै नोङो गावनि न'खरनि जानानै गल्डंखौ मा जायो आरो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो नाम आरो जायगाखौ आङो सोंनोसै नोंनि मुङा मा एसे बुंनो हागोन ना? खुलुमबाय सिगां सेन्टारावनो आंनि मुङा अरुण नार्जारी बेनिफ्राय गामिया मा जायो? गामिया नास्रायबिल आरो बेजों लोगोसे नोंनि मुङा मा? आंनि मुङा आलबर्ट नार्जारी गामिया बे नास्रायबिलानो आरो आदसा जोबोर जोङो नाम आरो बेबायदिनो जायगाफोरखौ मिथिग्रोनाय जायो दा बिनि सिगां आं एसे दा आंनि खाथियाव अरुण बिदा फंबाय सानै जोबोर अनलायो बिनि गेजेराव बे जाय दुखुआव गोबांथार जारिमिनाव दुखु गोनां आन्दोआव थाखोमानाय जोंनि अनजाग्रा गल्डंनि जारिमिननि सोमोन्दै बेखौ नोंहा मा जायोमोन बिमानि न'खरनि जानानै आरो बिनि एसे थाखोमानाय जारिमिनखौ नों एसे जोंनो मिथिहोनो हागोन नामा? बिनि उनावहाय आरोबाव आङो मानगोनां एलबार्टनाव आं सोंनाय जागोन दे नों बिनि सोमोन्दै नों मा मिथिगौ? आङो जोंनो खिथादों आइमोना माने बिमाय जायोमोन होननानै जों जेब्लानाखि एबसु आन्दलन समावहाय आङो उन्दैमोन खिन्थु बेनि बिगुरखौ आं ओरै दांनायबाय थायोमोन आरो उन्दैयावहाय बेनि बिगुरा एसे सेमब्रा सिब्र'मोन आरो एसे गान्दा बायदि बिगुरमोन आरो ओंखायनो गान्दा खुंगुर होनदोंमोन नामा आं सानबाय थायो आरो नंगौना नङा बिनि उनावहाय जोङो नैबे सराइबिलावहाय बियो माबा माइ फानफैदोंमोन नामा बावखासोमोन जाहैदों औवा बुरखा ओमफ्राय बे माइखौहाय बे ओरै बस्थानै बानबोयो जाहैदों ओमफ्राय हारसाफ्रा सोङोमोन जाहैदों बेखौ हाब मा जिनिस एम्फौ फिथोब नामा एथ' रेजें बानबोबाय होननानै सेरनायमोन आरो ओमफ्राय बेखौहाय माइसो होननानै हारसाफ्रा गियोमोन जाहैदों एम्फौ फिथोबफ्रा रेजें नालाय एम्फौ फिथोबा जेरै रेजें गुन्दै माइखौबो बै एम्फौ फिथोबा रेजेंयैनो बे दिखांनाय बायदि लाबोयोमोन आदसा ओमफ्राय दा नैबेफोरखौ नुनानै बे सोमोनाङोमोन आरो मानसिफ्रा गोबाङानो नायहाबोमोन ओमफ्राय बेना लंपेन्टफोर गैयामोन सिमा ग्रौ ग्रौ गाननाय नुयोमोन आरो गामसा गिदिर गानोमोन मानसिया ओमफ्राय बे समावहाय बेयो जोंनाथ' जों उन्दै समाव आइमोना फिथा फानोमोन नालाय सराइबिलाव फिथा जालाङोब्ला बिदिनो 10था गाहाम जायोमोन जाहैदों बियो ओमफ्राय हाथाइसालियावहाय मानसियाथ' गोजौना हाथायावथ' गाहाय प्लास्टिक खायो बेफोरो दिगदार मोननानै एसे नांबानो फ्राद जयोमोन आरो ओमफ्राय हाथाइसालियाबो बोरैबा एसे कर'ना दाफना नांदोंमोन हाथाइसालिया गंसे ख्राम बायदों जाहैदों हारसाफ्रा खारलाजोबदों दा बेफोरबायदि अनेक खिथायो आरो दा मानसिफोरनि नुनायावहाय बुहुद मानसिफ्रा बेखौहाय सोमोनांदों आरो जोंबो खोनानानै गोजोननाय मोन्दों आरो बेनि उनावहाय गोबां खिथायो जेनेबा जेब्लानाखि गावस्राथ' गोरिब न'खरनि मानसि ना जेन'बा माइरंखौ गाव जानो ना न'खरनि मानसिफ्रा जानो बे समावहाय बियो बिफाखौ हेफाजाब होयोमोन 2 नाम्बार मावोमोन 2 नाम्बार दंफां हाफायनानै बिफाखौ जेब्लानाखि बियो बिफा हाफायनो दंफां थाङोमोन जों खोनायो बिफाया मेङोब्ला आफा नों जिरायथ'दो होननानैबो गावनो हारसिङै बोरै दुरुंना थिउ खानानै हारसिं हास'योमोन जाहैदों दा बै समावथ' गोबां साल दंफांनि बागान दंजोबोमोन ओमफ्राय जेब्लानाखि दंफांखौहाय हाफायनानै बै जेब्लानाखि बांगालफ्रा नावजों लाङोना बायस'नानै बबे जायगायाव संकसआवहाय दैजों थिउफोरजों लाङोमोननो गोदो जालिफोरजों बे समावहाय बेवहाय गारिबो खारजाया ट्राकबो माबाजाया नैबावहाय बे आमाइ गल्डंखौहाय बै हारसाफ्रा आरो 2 नाम्बार मावग्राफ्रा बिदिनो साल दंफांखौहाय बेखौ रोगा होनानै संकससिम
नावसिम लांहैयोमोन जाहैदों बाननानै लाङोमोन नैबे आदसा औ गाव हानायखौ आरो दंफां बे साल दंफांखौनो ओमफ्राय रोगाखाङोब्ला बेनो बिदिनो 50 थाखा 100 थाखा हरोमोन जाहैदों आदसा हारसाफ्रा आरो बै बर'फ्राबो मावग्राफ्रा आरो दा जोङो बेफोरखौ गोबां मानसिफ्रा बे 2 नाम्बार मावख'ग्राफ्रा खिथायो आरो दा जोंबोथ' उन्दैमोन नालाय जों नुवाखै आरो खिन्थु बिसिनि खुगानिफ्राय जोङो खोनानानै हाब माबायदि मानसि मोनलाय बिराद लस जाबाय बे सानसे बर' जाथिनि नाम जागौमोन आसामनि नाम जागौमोन आरो सारा इण्डियानि बिश्वआवनो बुहुमाव बे बिराद गिदिर फालवान जागौमोन आरो बे हिसाबै जोङो बिराद दुखु मानसिफोरनाव मोनसे आफस'स होननाय माबाया थायो आरो सासे बिर हिसाबै जोनोम लादोंमोन जोंनाव आदसा माब्रैनिफ्राय बेखौ सोर ना सोरबा पुलिस अफिसार ना रेन्जार ना डिअफोर ना सोरबाफोर बेखौ बबेबा हाग्राफ्राव माबाफोर नुसनदोंमोन नामा बेखौ दंफां बोनायफोर ना बेनि एसे मिथिगौ नामा आरो माब्रै जायामोन बेखौ जोंबोथ' नुवाखै खिन्थु जोङो गोबां नैबे 2 नाम्बार मावग्राफ्रा खिथायो लोगोफ्रा आदसा माने जेब्लानाखि बेयाव रायमनियावहाय सासे असमिया रेन्जार दंमोन जाहैदों गोदो ओमफ्राय बेथ' उफाय गैया बिफाजोंनो 2 नाम्बार मावखायो नालाय ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा खिथाखादों जाहैदों रेन्जार दंलै थाल लानानै माव बियो खोमायाव खोमोन गोनां जाहैदों माने हारसाफ्राथ' खोमायाव एसे गोलाव गोलाव खोमोन थायोना बर'फ्राथ' गैया ओमफ्राय बिदिनो खोमाया बिदियाव एसे खोमा जामफ्राव खोमोन दंमोन जाहैदों बे रेन्जारा औ ओमफ्राय मानसिफ्रा खारजोब्बाय दंफां हाफायनायावहाय ओमफ्राय मानसिफ्रा खारजोबनायाव बे खाराखै आरो बे हादोंल' औ नायनो थांदोंमोन आरो बे रायमना हाग्रायावहाय ओमफ्राय नैबे समावहाय बेखौहाय खारजोबनाय नुनानै बे रेन्जारा सोमोनांदों आरो बेखौ आयु बेनो फार्स्ट टाइम आरो रेन्जारा नुबाय बेखौ मासिबां लुनदुनदुन फुद्रुनदुन मानसिलाय सानबाय आरो गोजौ गिदिर आयु बे मानसियाथ' माबा मोनसे सानदों नामा औ माने मा रोखोम मानसि बेलाय ओमफ्राय बे अबाव होसोनो बेखौ नायहाबनानै थाबाय थाइजों जाहैदों बे असमिया रेन्जारा ओमफ्राय नायहाबनानै जेब्लानाखि खाराखिसै उनजोंहाय बे सिलायजों थुथाबहैदोंमोन जाहैदों बे रेन्जारखौ गल्डनखौहाय आमाय गल्डनखौ ओमफ्राय होद मा जाखोब्रा होननानै गाव सिलाय नलिखौहाय ओरै लोगोफोरखौसो जंखायदों बायदि सानबायना ओमफ्राय सिलायजों थुथाबनायावहाय बेखौहाय माने बे रेन्जारखौहाय उनावहाय नायबाय बे रेन्जार खोमायाव खोमोन दं होननाया बेनोलै माथो खोमायाव खोमोन दं साननानै बियो बे रेन्जारनि सोमोन्दै खोनाबाय थाखाबाय खिथाखादों बिफायाबो ओमफ्राय गामिनि बिसो होननानै ओमफ्राय सिलायजों थुथाबनानै नाज्रायदोंमोन ओमफ्राय सिलायखौ हमनानै रेन्जारखौ सिलायजों एरखोहरनानै बेसे उनाव फोरलाब फोथाब गोग्लैहैबाय जाहैदों रेन्जारा गोग्लैहैबाय गोजानाव ओमफ्राय गोग्लैनानै बे खारबाय थांबा थां अफिसाव दा आं सिलायखौ हैगोन होननानै सिलायखौ लाखिदों जाहैदों आदा गल्डन बे आमाय गल्डना ओमफ्राय माने बिफाया दुखु मोननायजों रायबाय आरो मानो बिदि खालामा सरखारनि मानसिफोरखौ होननानै ओमफ्राय ज' थांनानै अफिसावहाय हैदों जाहैदों सिलायखौहाय ओमफ्राय बेफोरावनो नुबाय नङा बियो असमिया रेन्जारा बियो खिथाहरजोब्बाय गुवाहाटियाव गावसिनि असमियाफोरनि बेबायदि बर'ना बिर उजिबाय बे जुदि उनावहाय माबायोबा जोंनि बर'फ्रा दंस' खालामनो हागौ मानो हागौ होननानै खायदायै कौशलै बेखौ सिथारनाय आरो आदसा बे गाव जेब्ला बे सिलाय सिखाव जानायनिफ्राय बिनिनो बेयो सानदों दा फिन साजा लानाय आरो बेयो ओइदिनखालि बे हाग्राफोरा बेखौ फार्स्ट नुनानै बे सोमोनांबाय गोजौ गिदिरखौ नुनानै अब्ला बिनिफ्राय फारि फारि जालांबाय बिनि सायाव बेखौ गुबुन खायदा खालामनानै मानिफ्रायसो बोरै बेखौ बियो रेन्जारा सोरनि थ्रुयै आरो बेयाव माब्रै बेखौ बै आसाम गुवाहाटि मेडिकेल कलेजाव हरखो एबा माब्रै बेखौ रिपर्ट एबा टेस्ट खालामनांगौ होननानै माब्रै बेखौ मा साननानै बेखौ हरखो बेखौ बुंनो हागोन ना बेखौथ' बियो जेन'बा बिसोर हाजारब्लाबो गोदोनिफ्रायनो बर'नि हिंसाखाना असमियाफ्रा जुद्ध जाबोबाय थाखानाय गहपुरफ्रावबो बेनिफ्रायनो बिसोर बर'खौ बोरैबा दंस' खालामनो हाना आरो बेबायदि बिर उजिबाय बिसोरो हिंसा जाखोमाबाय नङा बे सिङाव ओमफ्राय बुद्धि खायदायै बे जोंनि एरियानि इन्टेलेक्सुयेल मानसिफोरखौहाय हमबाय
बुरखायबाय ओमफ्राय जोंनि बे एलेखानि मानसिफ्राबो एसे मेलेमजिबिफोर मोजांनि थाखाय लांगोन खोमा सानसे अलिम्पिकआव देरहाब्ला जोंनि बर'निनो नाम जागोन होननानै बै असमियानि रेन्जारनि खोथाखौ लानानै बिदिनो नोंगौ साननानै बिमा बिफाखौ बुरखायनानै गामिनि मानसिफोरखौ नैबावनो लांनाय जादों आरो बे लांनायावथ' मोजांनि थाखाय लांनाय जायाखिसै औ खोनानो मथेब्ला जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे जायगायाव गुवाहाटि मेडिकेल कलेजाव गारसोनासो गारबोदों आरो बिसोर लोगोसे बेजों लोगोसे माने लांनाय हिसाबै जेन'ब्ला बिसोरो थाफानांगौमोन आरो लोगोसे थाफानांगौमोन बेनि गासैबो टेस्ट खालामनायफोरखौ नायनो गोनांमोन नाथाय बिसोर दायित्व लायाखिसै ज्राबल' गारनानै फैबाय बिसोरो जेरै गोसो ओरै नासयनानै सिथारबाय दा आरो बेनिफ्राय बेखौ नासयनाया बेखौ बेनि रोदाफोरखौ हास'नाय इन्जेकसनजों आरो बायदिसिना मुलिफोर होनायजों लासै लासै बेहायनो बियो रानथाबना थैनायनिया अब्ला बै रेन्जारनिफ्राय जाबोदों होननानै सानो नामा बे जाथाया मानोना बिनिफ्रायसो मिथिनाय जादों माने बोरैथो मिथिहैनो नङाबालाय गुवाहाटियाव बे हाग्रा खनियाव जोंनि बड'लेण्डआवहाय बेबायदि मानसि जोनोम जानाय फालुवानखौ सोर नुनो बे रेन्जारानो फार्स्ट नुदों नालाय माने बेनो खिथाहरदों बायदि सन्देह खालामदों आरो रायजो राजाफ्रा दा जों मिथिबाय अब्ला जोंनि बर'नि सायाव बै समनिफ्रायनो गोबां गाज्रि नोजोर होनायखौ जोङो बै गुबुन जातिफोरखौ जों मिथिनो मोनोना अब्लाना जों दासिमबो नासयजानाय सोबख'जानायखौ जों नुनो मोनो अब्ला बेनिखायनो जोंनि गेजेराव सासे बिर जोहोलाव एबा बोलोगोरा बे अलिम्पिकआव एबा जोंनि बे एसियान गेमफ्राव एबा सारा बुहुमनि गेजेराव मुंदांखा बे जानो हागौमोन दिनै बेखौनो जोङो खोमाना लाबाय जे अब्लाबो जों दा मा खालामनो दा नोंनिफ्राय मिथिबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय अब्ला दा बे समाव बियादै एलबानिफ्राय आं मिथिनो लुबैयो आदसा नोङो बे गल्डननि सोमोन्दै बबेबा सोरनिबा गुबुन जाथि एबा सोरबानिफ्राय मोजां बोसोनफोर बेनि सोमोन्दै थुलुंगानाय एबा माबा मोनसे खहा जानायनि सोमोन्दै माबाफोर मिथिगौब्ला जोंनो एसे मिथिनो हागोन ना खुलुमबाय बयखौबो माब्लाबा समाव आं ओरैबायदि दुखु मोनो आरोना मालाबा न'आवहाय ओरैबायदि रायलायो जोङो न'खरावनो आइ आफा ओमफ्राय मथा मथि बिदिनो हरनि 9टा 10टा बेबायदि मालाबा समाव जोङो आमाइ गल्डननि बिसय रायलायो आरो मैयाबो रायलायदोंमोन जोङो आंथ' बिराद दुखु मोनो माने सानसेखालि आं बेखौनो डाइरेक्टलि खोन्थानोसै आरो गोबाङानो मिथियो आमाइ गल्डनखौ बे फालुआना आं गौरब जायो जे आंबो जे बिनि खान्दान माने गौरब फैयो आरोना आइनि दारै मिन्थिजोबो आइया जे सिख्ला समनिफ्रायनो थांबाय थायोमोन आमाइ गल्डनाव आरो आइखौ बिराद अननाय आदर खालामोमोन आमाइ गल्डना बेखायनो आं गेजेरावहाय आमाइ गल्डननि जारिमिनखौ आं स्टाडि खालामदों आरो रिसार्च खालामदों खारन दं बे रिसार्च खालामनायाबो थारमाने आङो सेरफांगुरियाव जेब्ला कलेजाव फरायबाय थादोंमोन बेखिनि समावहाय सासे हारसा मानसि कारिकर आरो आथा मैदा बेफोरबायदि बिदिनो खामानि मावग्रा बियो थारमाने आं मोनसे न'आव थायोमोन बे न'आ ओरैबायदि लेथ्रामोन ओमफ्राय आं बे न'खौ साननैनि गेजेराव ओरैबायदि साफा खालामदों आङो टयलेट हेरि गासैखौबो साफा खालामजोबनानै बिनि उनाव बोराया आंखौ आसरित मोननानै सोंदों आरो बाबु नों बबेनि होननानै बे हारसा बोराया बे आंथ' सराइबिल साइडनि आंकोल होनबाय सराइबिल साइडनि होमबाथ' नोङो गान्दा खुंगुरखौ सिनायो जाबाय आं रायज्लायनो रोङाखै आयु गान्दा खुंगुरखौ बोरै मिथिखो बेलाय आमाइखौलाय बिदि सानदों आरो आङो ओमफ्राय दाना नों गान्दा खुंगुरखौ मिथियो नों होनना सोंफिनदों आं बेनाव नोंसिनि सराइबिलाव एकमात्र गान्दा खुंगुरखौ नायनो गान्दा खुंगुर गल्डनबो होनो ना नोंसिनि जायगायाव होनना एसेस मिन्थिजोबो बियो ओमफ्राय आं बिराद सक जादों बेखौ बा हारसा मानसिया बोरै मिथिखो बे आमाइ गल्डनखौ होनदों आं बे समाव नियारलि क्लास 12 मोन खोमा ओमफ्राय दाना आंनाव बिराद मेलेमाव नांदों आरो जों ओरैनो न'आव मालाबा रायलायखायो आइ आफा ज' न'खराव उन्दैनिफ्रायनो जाखिनि रायलायबोदों बिनि खोथा रायलायबाथाय जों जोबो आरो रायलायबाथाय आमाया बिदिमोन होननानैहाय ओमफ्राय दाना आं बावा बे हारसा मानसिया ओरैबायदि होनदों दिनै आं गोरबोजों सिबियो खुलुमहरो जोंहा बर'नि गेजेराव गोबां लिडार्सफोर दङ जेरैहाय हाग्रामा सार प्रमद सार आरो बिनि बादै रन्जन दैमारि सार बिथांमोना जे हारिनि दावहारु हारिनि जोबथा खामानि मावो दा गोरबोजों ओरैबायदि सिबियो खिन्थु बिनि मादावबो नैबे हारसा मानसि बुंनायखौ आं शेयारिं खालामगोन आरो बे हारसा मानसि ओरैबायदि होनबाय ओइ बाबु नोंथ' गान्दा खुंगुरनि जायगानिफ्राय फैदोंना नोङो आं नोंनो खोन्थानोसै होननानै बुंदों बे माबेलाय दे बुंदे होननांगौ नों दुखु मोनगोनदां होननांबाय आं मोना आंकोल होनबाय नोंसिनि बर'नि गेजेराव एखे बे हारसा होननाय दै रायजो राजाफोर माने बे ओरैबायदि होनदों नोंसिनि बर'नि गेजेराव सानै मानसिखौ जों गियोमोन होननानै बुंदों बियो सानै मानसिखौ जों ओरैबायदि गियोमोन आरो नोंसिनि भुल नोंसोरो फोजौनानै लादों बेखौ आंखौ रायबाय बियो
ओरैबायदि दुखु मोनबाय आङो सोर बियो आं खालामनांबाय एकमात्र उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ होनदों बियो उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ नोंसिनि उपेन्द्र ब्रह्मखौ होनदों औ बा बेखौ मिथिनो आं मिथियो नुदों आं बेनि रोंनाय ओमफ्राय आं बुंबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ बोरै मानियो नों नांबाय बेनि रोंनाय बेनि मेलेम गुबुन हारिफ्रा बेखौ गिजोबोमोन गुवाहाटियाव गिजोबोमोन बेखौ होननानै दा बेनि बादैबाबो आरो दाना बुंबावो ओमफ्राय सेकेन्डआव नोंसिनि गान्दा खुंगुर होनदों बियो ओमफ्राय आयु आं रायज्लायनो रोङाखै दे ओमफ्राय आं लास्टआव सानबाय होमबाथ' आइ आफा होननाया गासिबो सैथोजोब आं बेबायदि सानबाय आरो ओमफ्राय दाना लास्टआव बेबायदि बुंजानानै ओमफ्राय आं होनबाय आरो नों बोरैनि गान्दा खुंगुरखौ मिन्थियो आं खेबसे सोंबावदों आरो बेखौ नोंसिनि सराइल बाजाराव माने गान्दा खुंगुरखौ जों ज' साइकेलजोंबाबो बासजों थांनानैबाबो जों नायोमोन बिस्थिबार बाजार ना नोंसिनिया होनना सेस मिन्थिजोबो बियो दाना आं बे समनिफ्राय ओरैबायदि सानहाबनाय ओरैबायदि नांदों आरोना आंनावहाय मानो बेबायदि नोंसोरो खोमानानै लादों होननाया माने आंनाव नांदों आरो नोंसोर होननाय लोगो दाया जोंनावनो थाबायना बेखौ आङो जाखिनि साननो हानाय मेलेमनिफ्राय आं दिनैसिम बिराद दुखु मोनो आरोना माने पलिटिक्सखौ गेले खिन्थु हारिखौ लानानै बेबायदि गेलेनो नाङा बेबायदि आं गोसो गोरबोआव साननानै लाबाय थायो आरोना खारन बै समावनो बेबायदि जाबोनाय आमाइ गलदुङानो बेबायदि एनायन नागारै थैलांबाय जारिमिनखौथ' बयबो मिथियो बिनि खुगा खिन्थु लिरनाय लेखाबो खाथां गैथारा दिनैसिम दङ सासे सार लिरनाय दङ आमाइ गलदुंनि न' खाथिनि बे आबौ बेनो लिरनानै दोनदों आरो बेनावबो किसुमान माने माखासेया बिराद मोजाङानो लिरनाया ओमफ्राय माखासे बाहेरायाव जानाय घटना जारिमिनफ्रा बे सारनि लिरनायाव लेखायाव गैजोबा आरो जेरै आइया खुद गावनो आमाइ गलदुंजों रायज्लायनाय मानाय बेफोर जारिमिना गैया आरो जेरै खुमब्रा हाखावनानै होनाय जोंनि नास्राबिल हस्पिटाल बेखौ जों आइनिफ्रायसो मिथिजोबदों आरो दा आङो दिनैसिम बेखौनो बे हारसाया हौवाया जेब्ला बेखौ बुंदों आङो बिनि सप्तायावनो न'आव फैनानै आरो फिन खेबसेयाव आइ आफानाव सोंदों आङो आमाइ आंखौबो माबा आइ आफा आंखौ बेबायदि होनदोंब्रा माबा सासे हारसाया होननानै मिथिजोबखायोबा गासिबो होननानै बिदिनो रायलाय आं किसुमान जिनिसखौ सोंजोबनानै आमाइ गलदुंनि हाखराव थांनानै ओमफ्राय आमाइ गलदुंनि माबा बिनानाव बेफोरखौ आं फट' खेबनानै लाबोजोबलायदों आरो आं बिराद दुखु मोनदों आरोना माब्लाबा गोसोखांबाथाय आं नायो आरो फट'खौ दिनैसिम दा आंनि साननाय मानाया बेनो आरो बुंनांगौआ अनलायग्रा गासै आइ आफा बिनानावफोर जोंनि गलदुंनि जिउ जारिमिनखौ गोबांथार जोङो नागिरै दा माखासे जों थाखामानायखौ मोनबाय बिनि गासैबो जारिमिना दुखु गोनां नोंगौ जोङो बै सासे जाय कारिकर आथा नाग्रायाबो जेरै बुंदों बे बाथ्राया जोंनो नोंगौ जोंनि बिर जोहोलावफोरखौ जोंनि गेजेराव जाय मोजां दैदेनगिरिफोरखौ जोङो आवथायनानै लानो रोङाखिसै मान होनो रोङाखिसै थैना थानाय जारिमिनफोरखौ जों मोजां आवथायनो रोङा बे गोमालांजोबगोन बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव सासे मोजां गोजौ गिदिर जालाङार बिर जोहोलाव बादि उजिदोंमोन नाथाय बेनि जारिमिनखौबो जों लाखिनो नांगोन दा बेनिखायनो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलनिफ्राय माखासे थालांनाय बर'नि आंहाबो बर'नि थै आरो मोदोमजों उजिनाय इसोरखौ सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे हारिखौबो आंहा अननाय दं समाजखौ अननाय दं जोंनि गेजेराव हारि समाज अरायसम इसोरजों लोगोसे आवगायलांनो थाङोब्ला बे हादराव जोङो मोनसे जाथि हिसाबै बुहुमाव मिथिसार जागोन जोंनि बे बर' हारिखौ बुहुमनि जेरावबो मिथिसार होनो थाखाय जों ज' जानांगोन जिखि धोरोमनि जिखि जोङो ज' जानो हानांगोन जिखि राजनितिनि जोङो गासैबो ज' जायोब्लासो अब्लासो जोंनि बे खौसेथियाव अनलायनो जोङो थानो हागोन नाथाय जोङो राजनिति जानो हागौ जों धोरोम खान्थि जानो हागौ समाजखान्थि बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव जेंना जेंसिफोरखौ गासैखौबो नागारजोबनानै अनलायनाया खौसेथि जानानै फै जोंनि माखासे थालांनाय जारिमिनखौ जोङो संदानलांनि आरो बिदिनो जोंनि गोमानाय बर' रायजोखौ गोमानाय बिर जोहोलावफोरखौ गोसोखांनानै बेबायदिनो जारिमिनफोर गालांनो थाखाय जों नाजानांगोन अब्ला जोंनि इयुन जोलैयाव थालांनाय जोंनि फिसाफोर जोंनि फंबाय बिनानावफ्राबो जोंनि बे गालांनाय मोजां रोंगौथि जोंनि आगानफोरखौ नुनानैसो बिसोर संदाननो रोंगोन बेनिखायनो आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलनि गेजेरजों फोरबोनि मुङै इसोरनि मुङै आरो गासै आइ आफा बिदा फंबायनिसिम आङो खेबसेबाव अनलायनाय खौसेथियाव थागोन बेनिखायनो हारि धोरोम मुगै जाथि जोङो ज' बे संसाराव थांना थानोब्ला जों इसोरखौ सिगाङाव दोननानै आरो बेबायदिनो जों जाथिफोरखौबो जोङो मुगैलायजासेनो फै जोङो बे बर' हारियाबो ज' जानि बर' हारिनि गेजेराव जों खौसे जानि आरो बेबायदिनो अनलायनि गेजेरजों जोङो बे जाय बिर जोहोलावफोरनि जारिमिनखौ जोङो गोसोखांथि जानानै जथुमनि खनथुमनि आरो जोङो मोजांथार मोनसे जारिमिनारि
जोङो लाइसिफोर दिहुननो खेबसेबाव आंनि गोरबोनिफ्राय हामबाय हरबाय आरो बिथांमोन आंनि गोरबोनि अननायखौ जासिना बाहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।